खुलुमबाय बर' माहारिनि साफ्रोमबो गेदेमाफोरनिसिम आङो रंजालि बैसागोनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावहरबाय आंनि समान बैसोनि लोगोफोर आरो आंनि दुइसिननो गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ आङो गोदान बोसोरनि बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो जे बे गोदान बोसोराव दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमा एबा बर' फिसायानो आलो गोजोनै संसार जानो हागोन बियो बड'लेण्डआव था आसामाव था भारताव था एबा मुलुगनि गुबुन खना खनलायाव दङब्लाबो बयबो मोनसे रैखाथि गोनां जिउ खुंनो हागोन गोजोनै समफोरखौ बारहोनो हागोन आरो गावबा गावनि गोसो गोरबोनि साननायफोरखौ मोगथाङाव जाफुंसार होनो हागोन बेवहाय अबंलावरिया अराय सम नोंथांमोनखौ बोर सारस्रि हरगोन बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय थांनाय बोसोरा जोंनि थाखाय जोबोद मोजां बोसोरमोन बे बोसोराव जोङो बर' माहारिनि थाखाय मोजां मोनसे गोरोबथा खालामनो हादों जुदिअबा जोंनि माखासे जेंनाफ्रा दिनै जोंनि माखासे जोहोलावफ्रा जेलाव दङ बिथांमोननि खाथियाव आङो गोथौ दुखु मोननाय फोरमायहरबाय जोंनि मुंख्लंफोरनिसिम आङो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय मुंख्लं न'खरनिसिमबो आङो गासैनिसिमबो गोसो गोरबोनि दुखु मोननायखौ फोरमायबाय आरो बेजों लोगोसे थांनाय जानुवारि दानाव जि गोरोबथा जानो हादोंमोन बे गोरोबथायाव जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाया बेसेबांबा खस्थ' खालामनानै बेसेबांबा सहायनानै गोब्राब नाजाबोनानै मोनसे साक्सेसफुलि मोनसे एकर्ड खालामनो हानाय आं साफ्रोमबो बर' फिसाफोरनो थांनाय बोसोरनि मावनायनि थाखायनो नैबे गोदान बोसोराव आङो बयनोबो कंग्रेचुलेसन होयो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो दा नैबे समाव जों बयबो मिथिगौ जे जोङो जोंनि माहारिनि फोरबो रंजालि बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै फालिनो हायाखै इलेक्सनखौबो BTC आव खुंनो हायाखै दासिमबो आरो बेखौ लानानैबो सरकारा दाबो रोखा बाथ्रा बुंनो हायाखै मा खालामनो हागोन आरो हाया मानोना बे कर'ना भाइरासनि मुलुगनाङैनो जि मोनसे गिख्रंथाव थासारि जादों बेखौ लानानै बयबो जिंगासिदों आरो बेखौ लानानै भारत सरकाराबो दिनैसिम बिथांमोनाबो सानगासिनो दङ जे बे लकडाउनखौ बारायगोन ना खमायगोन हयथ' बियो अफिसियेलि फोसावजागोन जे लकडाउना हयथ' बारायनोबो हायो मैयायै आसामावबो चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव अल पार्टि मिटिं जिरायदों आरो बे अल पार्टि मिटिङाव दासिम आसाम सरकारा बेसेबांखौ क्वारन्टाइनाव दोननो हानाय बेबस्था जाखो बेसेबां माने आइसलेसनाव दोननो हानाय बेबस्था जाखो हेल्थ डिपार्टमेन्टआ बेसेबां दासिम कर'ना भाइरासनि एफेक्ट जायोब्ला बेखौ रैखाथि होनो बेसेबां थियारि जानो हाखो बिनि हिसाबफोरखौ होदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बोरैहाय आवगायलांगोन बे गासैबो पलिसिसफोरखौ मैया रायलायदों आरो आसामनि गासैबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि राजखान्थि हान्जानि लिडारफ्रा गावबा गावनि मतामतखौ साननाय हनायफोरखौ मैया फोरमायदों आरो बयबो खौसेयैनो कर'ना भाइरासनि थासारिखौ जुजिनो थाखाय बयबो खोथा होदों दा नैबे समाव आङो जोंनि माहारिनि बर' फिसाफोरखौ खावलायनो सानो जे मोनथाम मोनब्रैसो बिथिङाव जों जोबोद सांग्रां जानांगोन बे कर'ना भाइरासनिफ्राय बासिनो थाखाय एक नम्बरावनो जाबाय ससियेल डिस्टेन्सिं जोङो समाजारि जानथायखौ जों अराय सम लाखिलांनांगोन आरो बेजों लोगोसे ससियेल डिस्टेन्सिंजों लोगोसे जोंनिया जाबाय मोनसेया सेनिटाइजेसन एबा जोङो गावनि आखाइखौ थाब थाबनो सुनाय जोंनि साबोनजों सुनाय बायदिसिना आजिखालि सेनिटारि मोनो बायदिसिना आजिखालि जिफोर माने मोजां मोजां जिनिसफोर मोनो बेजों जोङो आखाइखौबो सुनांगोन आरो सेनिटाइजेसनखौ थाब थाब खालामनांगोन आरो बेजों लोगोसे जोङो अराय सम मोनसे डिसटेन्स मेनटेन खालामनायजों लोगोसे साखोन सिखोनै जोङो थानांगोन जोङो साखोन सिखोनै थानांगोन मास्क गाननांगोन मास्क गाननायखौ बयबो बुंदों जे अराय सम मास्क गाननो हायोबा मोजां बाहेरायाव ओंखारोबा एबा खाथि खाला जायगायाव बेरायोब्ला जोङो मास्क गाननायनि हेबिटखौ बयबो खालामनानै लानांगौ एक नाम्बाराव ससियेल डिस्टेन्सिं नैथियाव जाबाय मास्क गाननाय थामथियाव जाबाय सेनिटाइजेसन आरो जोंनि आखल आखुआवनो जों मोनसे डिसिप्लिन लामनांगोन जाहाथे मानसिफोरजों हेन्डसेक लायालासिनो जोङो बयखौबो खुलुमनायजोंनो जोंनि बरायनायखौ दिन्थिनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि अननायखौ दिन्थिनो हायो जों खुलुमनानैनो जोङो मानसिफोरखौ जोंनि गोसो गोरबोनि जोंनि फिलिंसखौ जोङो एक्सप्रेस खालामनो हायो जोङो जोंनि मान होनायफोरखौ बेखौ जोङो हेबिटआव लाबोनांगौ आरो आखाइ सुनाय
बे गासैखौबो जोङो हेबिटआवनो लाबोनांगो साखोन सिखोनै थानाय जोंनि मुवा बेसादफोरखौ मोजाङै सुनानै जानाय बाजारनिफ्राय लाबोनाय मुवा बेसादफोरखौ मोजाङै साफा सुफायै सुनाय बे गासैखौबो जोङो डिसिप्लिनाव लाखियोबा जोङो कर'ना भाइरासनिफ्राय गोजानाव थानो हागोन होननानै आं सानदों मानोना जोंनियाव दाबो बयबो मिथिगौ जे दिनैसिमबो बिनि मुलिया ओंखाराखै दा बेनिखायनो साबधान जानायानो बयनिख्रुइबो गोनांसिन दा नैबे समाव आङो गोसो गोरबोनिफ्राय अबंलावरिनो साबायखर बावो मानोना दिनैसिमबो सासेबो बर' फिसानियाव बे भाइरासआ बारदेराखै आरो बिनिखायनो दिनैसिम जोङो सांग्रां होननानै बुंनांगोन दा बे समाव जोङो आरोबाव सांग्रां जानानै थांगोन आं बेखौ बयनिसिमबो खावलायबाय फिन खेबसेबाव जोंनि फरायसाफ्रा लेखा फरायनो हायाखै स्कुल कलेजा बन्द' जानानै दङ जोंनि खामानि मावग्रा आबादारिफ्राबो लासैनो आबादथिलियाव थांफिननांसिगोन सरकारा बिनि सायाव हयथ' खम समनि गेजेरावनो पलिसि हगारगोन आबादथिलियाव थांनो हानायनि दा बे गासैखौबो लानानै आङो बयखौबो खावलायगोन जे नार्भास जानो नाङा नैबे समाव गोसोखौ बयबो हमथानांगोन बियो जोंनि हादोरनिल' नङा मुलुगनां मोनसे थासारि नाथाय बेजों जोंनि इयुननि जि संसार जानाय जोंनि जि हाबाफारिफोर बेखौ जाहाथे जोङो मावलांनायनि सिन्थाधाराखौ जों अराय सम लायो आङो खावलायदों जोङो ओरैनो थानाय समफ्राव लेखा फरायनो हायो जोङो मोजां मोजां टिभि चेनेलफ्राव मोजां मोजां निउसफोरखौ लानो हायो आरो जोङो बायदिसिना मोजां प्लेनिंफोरखौ खालामनो हायो नैबे समाव जिहेथु जोङो बयबो ओरैनो थानो सम मोन्दों बेखौ मोजाङै जोङो बाहायनो हायो आरो बिसेसके फरायसाफोरखौ आं खावलायदों जे गावनि टेक्सट बुकखौ फराय आरो बेजों लोगोसे जोङो माखासे माने जेनेरेल नलेज फरायनो हायो मोजां मोजां इनफरमेसनफोरखौ लानो हायो आजिखालि गुगोलावबो गोबां इनफरमेसनफोरखौ जोङो मोननो हायो दा नैबे समाव जाहाथे फरायसाफ्रा ओरैनो थाया बयबो न'आव थानानैनो गावनि स्टाडिखौ जाहाथे कन्टिनिउ खालामो आं बेखौ खावलायो आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खनसेबाव अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै गोदान बोसोरनि बरायनाय बे हाबाफारिखौ फारियाव फंनैसो बुंनायखौ आं बेयावनो फोजोबबाय